जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 18 बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ जोङो 7 आरो 8 मार्चआव लानो थाखाय दुलाराय बुहुमनां आइजो सान फालिथायजों लोब्बा लानानै बेखौ खुंनो थि खालामदों। दिनै बिनिनो सेंहाजान माजरबारि बर' गुदि फरायसालियाव बिनि गेलेग्रा फोथाराव जोङो बे हाबाफारिखौ लादों। बे हिसाबैनो दिनै बेहाय गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिमोन। दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ गुबैयै खुन्थिया हमजेननाय बिबानाव जोंनिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दानि बोसोनगिरि आरो गायसनगिरि जोंनि गाहाय नेहाथारि आब' सोमस्रि बर' मानगोनां बिथाङा गाहाय खुन्थियाखौ गायसनजेननाय हाबाफारियाव आखाइ हमनानै होयो। लोगोसे बिथांजों लोगोसेनो बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो जोंनि बर' थुनलाइ आफादनि दानि सासे नेहाथारि लोगोसे बिथाङा जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिबो बोसोनगिरि मुस्रिमा सोरजिला औवारि बिथाङाबो बिथांजों बे हाबाफारियाव बाहागो लाफायो। लोगोसेनो दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर बानजाय आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोना बेयाव लोगोसेनो बे ओनसोलनि दिपा ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिनानै बे हाबाफारिखौ जाफुंनायाव मदद होयो। जोङो साननैनि हाबाफारि लानाय जादों 7 आरो 8। जोंना 7 खालाराव जोंना थागोन थान्दै मेल थागोन। थान्दै मेल आरो जोंना देग्लायनि बोसोराव जोंना टार्मिनेटिं बेयो बे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय बे हाबाफारिया थागोन। लोगोसेनो जोङो बिनि अखानायै 8 खालार खालि जोंहा गेवलां मेल थागोन फिरफिला बिरहोनाय आरो बै सानखालि जिहेतु 8 मार्च जों बयबो मिन्थिगौ मुलुगनां आइजो सान फालिथाय बेखौ बयबो फालियो मुलुगनाङैनो। बे 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिथायजोंनो लोब्बा लानानै जोङो गेवलां मेलखौ बै सानखालि लानाय जादों। जोङो मिजिंथिदों दुलाराय मुलुगनाङैनो फालिनाय बै सानखालि जिहेतु आइजोफोरनि गोबां बिथिंनि सायाव माखासे बाथ्राफोर लोब्बा लानानै बे सानखौ लानाय जायो। आइजोफोरनि वमेन एम्पावारमेन्ट आइजोफोरनि माखासे गोबां बिथिङाव सांग्रांथि जानाय सोलिबाय थानाय जायफोर समाजाव सोलिनाय जेंना जेंसिफोर बैफोरनि सायाव सांग्रांथि जानायनि थाखाय जोङो गोबां हाबाफारि लानाय जायो। जोङो बै सानखालि जोङो आलासिबो जोङो गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रिमा आलारि ब्रह्म बिथांजोंबो रायज्लायहरखाबाय। बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसेनो जोंनि आफादजोंनो जोंखौ मदद होबोबाय थानाय जोंनि बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो बे मेलावनो आलासि महरै जोङो लाबोगोन। लोगोसे जोङो मिजिंथिदों बै गेवलां मेलनि गेजेरजों आलासिफोरनि बाहागो लाफैनायनि माखासे बाथ्राफोरनि गेजेरजों जोङो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय आथिखालनि जायफोर जेंना बै जेंनाफोरनि सुस्रांनायनि राहा एबा आइजोफोरनि सांग्रांथि बेखौ जोङो लाबोनो हागोन जोङो बेखौ मिजिंथिदों।